नै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दरखंआव जोङो मोनसे आन्दलन खालामदों। मानोना जों मिथिनो मोनदों आरो बियो रोखा जादों जे आसामनि सीएम भिजिलेन्स जाय एन्टि कारापसन भिजिलेन्सआव बे इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिंहआ बिथाङा कारापसन खालामनायनि थाखाय बेवहाय गुबुन गुबुन फान्ड जाख्ल'नायनि थाखाय बिनि थाखाय बिथाङा एरेस्ट जादोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा हाइकर्टआव बेल लाखोमानानै अफिस सामलायबाय थादों आरो बेखौ मिथिनानै जोङो दिनै बिथांखौ इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ आरो बिनि थाखायनो जों खावलायो जे आसाम सरकार आरो आसामनि मानगोनां गभर्नर बिथाङा जे चेन्सेलर जानानै दिनै भाइस चेन्सेलरखौ बे इउनिभार्सिटिनिफ्राय थाबैनो बेखौ बोखारनांगौ, सासपेनसन खालामनांगौ आरो बेयाव गोदान सोरखौबा इनचार्ज बा गोदान भाइस चेन्सेलर थिसननानै जोंनि इउनिभार्सिटिखौ मोजाङै सामलायलांनांगौ। आरो जों मिथिनो मोन्दों जोबोद सोमोनांथाव खोथा जे बिथाङा फुङाव दिनै 7 बाजियाव अफिसाव हाबनानै माखासे फाइल पत्र लानानै थांदों आरो बिनिखायनो जोङो दिनै बिथाङा बेबादि सासे आखलनि मानसि, बेबादि सासे सुबुं जाय सुबुङा गोरों सुबुंबाबो बिथाङा माने इउनिभार्सिटियाव माखासे खाबजायै खामानि मावनायनि थाखाय बिथाङा दिनै एरेस्ट जानानै बेलाव दङ आरो बेबादि खाबजायै खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा दिनै नुनायाव लाजिनायबो गैया, गिनायबो गैया आरो बिनि थाखायनो दिनै बिथाङा फुंनि 7 बाजियाव अफिसाव हाबनानै फाइल खावनानै लानानै इउनिभार्सिटि केम्पासनिफ्राय ओंखारलांनाया बियो जोबोद मोनसे लाजिनांथाव आरो मोनसे साननो गोनां बाथ्रा जे बिथाङा सासे काराप्ट अफिसार आरो बिनि थाखायनो सासे काराप्ट प्रफेसारा दिनै बे जायगायाव थानो समाया आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो बे धरनाखौ लादों आरो बिथांखौ बोखारागौमानि जोंनि बे दाबिखौ लाखिबाय थागोन आरो बे इउनिभार्सिटियाव गुबुन गुबुन जि जेंनाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सिगां समाव बुंबोदों जेरै एग्जाम रिजाल्टनि खोथा आरो गुबुन गुबुन स्टुडेन्टजों एग्जामिनेशन ब्रान्चनि जे कन्ट्रलार बिथाङा जि स्टुडेन्टफोरजों मोजां बेबहार खालामै बेखौबो जोङो दिनैहाय हुसियार खालामो। बिथांखौबो दिनै जोङो बाहाय वार्निं होनाय जायो जाहाथे इउनिभार्सिटिया मोजाङै सोलिनांगौनि थाखाय फरायसाफोरनि मोजांनि थाखाय जों गासैबो बेवहाय मोनसे खुंफुं बेबस्थाखौ मोजाङै मोननो हानायनि थाखाय जों लुबैयो आरो बेखिनि बाथ्राखौ लाखिनानै जाहाथे इयुनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आरो खुनु बेबायदि कारापसन मेटार्सआ जायगा मोननो मोननाङा आरो बेवहाय कारापसन फ्रि, कारापसन गैयै मोनसे इउनिभार्सिटि जानांगौ आरो गोग्गो खुंथायजों गोग्गो सोलोंथाइ मोननो थाखाय जोंनि फरायसाफ्रा बेयाव स्कप मोननांगौ।